हालमाजि मा खालामबोदों नोंलाय? माबा ना बोखाय देलै रायजोनि ने ओमफ्राय माखासे बे गोलै गोलैखौ आगोल फुख्रि बुरजा दोननो बैयावहाय आरो नै बै जिसिबि बुरनायाव रायजोनि गैया बासि गोबांनि बिमा फिसा बिमा गोबांनि फिसा बे फंसे फंसे मानिनांगौ जाहैयो जाहैबाय बेनो नै फुख्रिया माने बिराद ना दं आरोखि दैया रानबाय नै बानायखाबाय दा हनै दा उफाय गैया नै मेचिनजोंहाय बोखोनानैहाय हमजोबबायसो आरो नैबे मानो मावग्लोबनायना बेयो आब' मान मानसि जमा जादों बाव ना बोखांनो फाननायसै ने आब' फाननायसै गुमै मा खामानि दं दिनै बाव एफाबां रायजो राजाफोर फैदों ज' बुनांगौ ज' बुनांगौ ओमफ्राय बुनानै मा खालामनो गुमै बुनानै मा खालामनो दानिया औ नाखौ बुनानै मा खालामनो दा मोसागोन बेनो आरो थामथिं खालामगासिनो दं दांलायनांगौ गौरव दे ना लांग्राफ्रा बिजि जाबाय सेरबसे लाङाय माहाजोन सेरथामसो बेनो समायोमोन गोबां बायनायाव दा माबा खोथा खुथुसो दंलायबाय हनै थाब लाजाया सेरबसे लाङाय आबै बासि दं सेरबसे लाङाय सेरबसे लाङाय होनदा आबै सेरसे लागो दा जानांगौ दिनै लास्टखासै आबै दिनैनिफ्राय मोनजादों नोंलिया औ नाया दिनै साफा जाजोबबायसै ग्रोब ग्राब दा जादो दा मोनाव जादो हाब मोखा मा फुनदोंदां दा फादार गफद फुग्रा फुनदों मानसिया बेनिखायनो साफा नुलै ने दा जेन लोगो नै मिस्ट्रिबो होबाय लोगो नुवाखै सिनि मखा बेसो जाग्रोनायसै एबार खानाय गैया नै जोंनि बिलोआव माबायदि नायानो आयु हमग्राफ्रा ओरैबायदि रेडि जाबाय नै ओरैबायदि नाबो बेरफ्रावलायगासिनो दङ
백산에고 눈나고 오리한 뭐라 야, 왜 부자야? 왜 부자야? 왜 이렇게 빙빙이야? 어이 이거 좋다 네, 앙클랑이. 아이. 얘라 사는 아유. 내 발칭아 나좀 위로 내 발칭아. 아유. 너희. mình bắt làm mình bây giờ xin cái đó bây giờ xin đó mà cái này không chơi được boy miếng không cái clip lên đó ô cái lá ơi không cái gì mà đấy cái gì mà đang go 이분은 아예 나 길게 아예 길래 그래 마 아버 혼도 보내네 아버 아예 ini ada standing ada harus dia oh ayah kasih jangan ini ya Ini, beri. Pilihlah murah saja, Pak. Ini naya. Mana? Murah saja, Pak. Nah, ni ya. Murah saja, deh. Ôi balching là đưa lên, ra bữa nữa để đổ lúc khôn là balching mà này chơi. À bố lấy hùm đó à ye. À bố lấy. Hả? Lời मानसि दागाग्लि थोसै ना हनै मानसि दागाग्लि थोसै ना दे
बे बाल्थिंआवल' दब खननानै लांनाङासै है सिगां दोननैजों बायसैलै नोंदां देवरा दोनहैगारनोसै नोंदां नेबाय थागौनाय रा दा थैखानोसै हनै मोनावसो फैनायनो ओमफ्राय ओइ फाननाय ना फाननाया दोननैजों बायसै थैनायसोलै नोंदां नै है दोननैजों बायसैलै देवरा नांला दा मा महननै लाबोलाङा होनदोंमोन गावलाय आदा दामफ्ला मा दा मोनावसो फैयोनो ओमफ्राय थैजोबबाय ना लांदो दे दोनैदोलाय नोंहा थैजोबबायसो हनै औ नांले फानले होनना बुंहरनायसै नेनो हाले होननानै मा दोनहैनो हायोमोनथ' दै गोथाराव होद बोरैबा जाजोब्बायलै हनै थैजोबबायसै बाल्थिङाव लाङालै बैयाव दोनै अ दे ओंखारथ'दो दे ओंखारथ'दो औ माबाजोब्बायसै नै जाजोब्बाय बाल्थिं गोजासो नांगौ बाल्थिङाव दखनदो ओरैनो मालांदो बिदिनो लांसैमोन दोनहैगासिनोखा दोनहैनायालाय